बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। गलाघाट जिल्लानि गंसे फरायसालियाव फरायसाफोरा सानजौफुनि जाग्रा आदार जानानै जब्रा जायो। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बेंगोना खवा गुदि फरायसालियाव सरखारि फरायसालिफोराव फरायसाफोरनो होनाय सानजौफुनि जाग्रा आदारखौ जानानै सा 9 फरायसाफोरा लोमजायो। बे जाथाय जानाय लोगो लोगोनो सा 9 फरायसाफोरखौ स्वाहिद कुशाल कनवार सिभिल हस्पिटालाव थिसननाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला सरखारि फरायसालियाव होनाय सानजौफुनि जाग्रा आदारखौ जानायनि उनावनो सा 9 फरायसाफोरा लोमजायो। मा जाहोननि थाखाय फरायसाफोरा हरखाब लोमजाखो दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। दुखुथिया मेगन नुयै कातिनाथ नार्जारिनो सासे एमएलएआ अनथोब होदों। मेगन नुयैब्लाबो ओरैनो जिरायनानै थायालासे हाथाय बाजारफोराव मेथाइ रोजाबना गावनि जिउ खुंनाय दुखुथिया कातिनाथ नार्जारिनि दुखु खस्थ'खौ नुनानै गोसोआव अनखांनाय फैना गोसो अनफावरि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा कातिनाथ नार्जारिनो दामजु आइजें अनथोब होदों। बिटिआर गोरोबथानि माखासे दफानि हेंथायै पिआइएल होनायनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिबाननिफ्राय बोख्लायजानाय डक्टर दीनानाथ बसुमतारिया बिटिआर गोरोबथानि सायाव बेरफुसार बाथ्रा बुंदों। थारैनो बिटिआर गोजोन गोरोबथाया गोजोन गोरोबथा नङा नामा? जोंनि बर' हारिखौ बोखावनायसो गोरोबथा नामा? बे बाथ्राया आंनि बुंनाय बाथ्रा नङा। डक्टर दीनानाथ बसुमतारिया बिटिआर सुक्तिखौ बर' हारि बोखावनाय सुक्ति होनना बुङो। डक्टर अनजालि दैमारिया गावनि बिदा एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ लोगो हमहैदों। मैया डक्टर अनजालि दैमारिजों लोगोसे माखासे बारग' एनडिपि बिथांमोना सिजन कर्टआव थांनानै डिआर नाब्ला बिथांखौ लोगो हमहैदों। मख'नो गोनांदि डक्टर अनजालि दैमारि बारग' एनडिपि बिथांमोनजों लोगोसे बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर सुकबिर कार्जि बिथाङाबो डिआर नाब्ला बिथांखौ सिजन कर्टआव थांनानै लोगो हमहैदों। बिटिआरआव पिस्तल दिन्थिना रां लुथिनाय आरो सिखावनि उदखारा बांनो हमदों। बिटिआरनि गोजोननि नोगोर क'क्राझाराव मैया सानावनो सासे बर' सुबुंनिफ्राय दुथांफोरा 6 लाख रां लुथिदों। मैया बेलासिनि 3:30 समावनो क'क्राझार जेडि र'ड एक्सिस बेंकनि लांगोनायाव बाइकजों फैनाय सानै दुथांफोरा गोजोनफुरि गामिनि सासे ठिकादार बाब्रुबहन बसुमतारिनिफ्राय 6 लाख रां थानाय बेगखौ सिख'ना लांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला ठिकादार बाब्रुबहन बसुमतारिया लेबार पेमेन्ट होनो थाखाय एक्सिस बेंकनिफ्राय 6 लाख रां खना लाबोनाय समावनो एक्सिस बेंकनि लांगोनायाव बाइकजों फैनाय सानै दुथाङा फैसा बेगखौ सिख'ना लांदों। बे जाथायनि सायाव क'क्राझार पुलिसआ गोख्रों संदानगासिनो। डिआइडि लिटिल मास्टार सिजन 5नि बादायगिरि एबा फाइनालिस्ट जानो हानाय बर'नि फिसा नबजित नार्जारिनो हाजासे भट होनो थाखाय गामि गामि थांनानै रायजो राजाफोरखौ खावलायहैनो मिरु एबसुनिफ्राय दखरा आरो दालाय एबसुनि मावथिफोरनिसिम बिथोनलाइ फोसावदों। बेराफारसेथिं सिसुपानि बाथौ थानसालियाव रायजो राजाफोरा नबजित नार्जारिया देरहासार जानो हानायनि थाखाय आर'ज गाबो। बुंथिनो गोनांदि नबजित नार्जारिनो भट होनाया दिनै मोनाबिलि 9 रिंगासिमल' थागोन। बेनिखायनो जायफोरा दासिमबो भट होआखै अन्नानै 9152 नाम्बाराव कल हरनानै थाबैनो भट हो। दिल्लीनि लेङाइ गिबि मन्थ्रि मानिश सिस'दियाया पिपिइ किट बानायनायनि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिसिखौ जाख्ल'नायनि अजद खालामदोंमोन। कभिड-19नि समाव पिपिइ किटखौ बानायनायनि मुङाव मोनसे कम्पानिनो होदों। आसाम सरकारा कम्पानिनिफ्राय 600 राङाव पिपिइ किटखौ बानायनायनि दिल्लीनि लेङाइ गिबि मन्थ्रि मानिश सिस'दियाया अजद खालामदोंमोन। बे अजदनि फिनजाथायाव गिबि मन्थ्रिनि बिसिया मानहानि केसखौ होदों। मैया आफगानिस्तान हादराव पाकिस्तान सिमना खाथिनि पाक्तिका प्रभिन्सआव गिख्रंथाव बांग्रि मावनायजों जिउ खहा जानाय सुबुंनि अनजिमाया सा 1000सिम मोनहैबाय आरो सा 1500 सुबुंफोरा गोब्राब जखम जायो। मख'नो गोनांदि बे बांग्रि मावनाया 6.1 मेग्निट्युड गोहोआव सोमजिदों। बे बांग्रिनि मावनायखौ पाकिस्तान आरो भारतआवबो मोनदांनो हादों। बे बांग्रि मावनायजों ओनसोलनि गोबां न' बांफोरा सिलिंखार जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।